हेलो फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे जारा फाग्ला क्रिएशन यूट्यूब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं होननानै। दा लोगो नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नाया नङा नायो, आंखौ अनसाया नङा नोंथांमोना सिगांनिफ्रायनो अनसायबोगासिनो दङ। दा नोंथांमोना जोबोद फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनो, आं बेखौ मिथिबाय। दा नोंथांमोना आंखौ माब्लाबा लोगो मोनोब्लाथाय माथोबो होयो, रायज्लायग्राबो जाबाय। दा बेबायदिनो नोंथांमोना माब्लाबाफोर आंखौ लोगो मोनोबा रायदावनो दागार, माथो हो, रायज्लाय ना। दा बेखौ आङो जोबोद मोजां मोनदों आरो, माने आंखौ माथो होनाय, आंजों रायज्लायनाय ना, आंजों सिना जानाय बेखौ आं जोबोद मोजां मोनदों। ओंखायनो नोंथांमोना आंखौ मालाबाफोर लोगो मोनोब्ला माथो होबानो जाबाय। खेला दुलाफ्राव लोगो मोनोब्ला, लामा सामाफ्राव लोगो मोनोब्ला नोंथांमोना माथो होनो दाबाव। बिदिनो जोङो रिलेसनखौ लाखिलायनांगोन, जोंनि इउनिटिखौ लाखिलायनांगोन। दा नोंथांमोना गोबां कमेन्ट हरो आंनि भिडिअआव। सोरबा बायदिया दाख्लै ITBP आ देरहागोन, बड'लेण्ड FC आ जेनगोन, सोरबा बायदिया बड'लेण्ड FC आ देरहागोन, ITBP आ जेनगोन ना, गल 4 जागोन, गल 5 जागोन, गल 2 जागोन, बेबायदि गोबां कमेन्ट हरो। दा नोंथांमोन कमेन्ट हरनाया गाज्रि नङा, मोजां, बेफोरनिफ्रायबो माखासे गियान मोननो हायो। दा नोंथांमोना कमेन्टखौ हरबाय था। दा नोंथांमोना जेनगोन, देरहागोन बेबायदि गोबां कमेन्ट हरदोंमोन। दा बेखौ आं रिप्लाय होफिननो थांथ'ला नोंथांमोन। दिनै आं माने गोदान मोनसे चेप्टारावसो थांनो होननानै लुबैयो। दा जोंनि गोदान चेप्टारानो जाहैबाय, जोंहा बड'लेण्ड FC आ D ग्रुपनिफ्राय क्वालिफाइड जाबाय। जोंहा बड'लेण्ड FC आ क्वार्टार फाइनाल गेलेसिगोन। दा क्वार्टार फाइनाला बबेयाव, माब्ला आरो माबे टीमजों जागोन बेखौसो जोङो मिथिनांसिगौ, नङा होमबा? आरो बै क्वार्टार फाइनालनि मेट्सआ माबायदि जागोन बेखौसो जोङो मिथिनांसिगौ। दा लोगोफोर, जोंहा क्वार्टार फाइनाला जागोन क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो, आरो बियो जागोन 16 बा मा बार गोलैयो नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय। दिनैथ' 14 जाबाय, 14, 15, 16 गेजेराव सानसेल'सै। दा जोंहा मेट्सआ जागोन बड'लेण्ड FC भार्सेस नर्थ इस्ट इउनाइटेड FC। टाइमा जागोन 7 PM आव। दा नोंथांमोनहा खेलाखौ माबायदि जागोन सानो, आरो बै मेट्सआव बड'लेण्ड FC आ देरहागोन ना देरहाया नोंथांमोननि बादिब्ला? दा आङो कमेन्टआ ओरैबायदि फैखागोन होननानै सानो, माने बड'लेण्ड FC आ जेनगोन बेखौसो बांसिन बुंहरगोन, बेखौ आङो मिथिहरखाबाय, सानहरखाबाय। दा नर्थ इस्ट इउनाइटेड FC होननानै बुङोब्ला बे मोनसे गोरलै टीम नङा, बेखौ जों मिथिखायो, नङा होमबा? बे मोनसे ISL गेलेग्रा फुटबल टीम, आरो बे जोबोद स्ट्रं टीम। बियो थांनाय बोसोराव दुरान्ड कापआवबो चेम्पियन जादों। दा चेम्पियन जानाय टीम हिसाबै बियो गोरलै टीम नङा, आरो बेजों मुकाबला खालायनाया गोरलै जानाय नङा ना, बेखौ जोङो मिथिखाहरो। दा आंनि बायदिब्ला बड'लेण्ड FC भार्सेस नर्थ इस्ट इउनाइटेड FC ना। बड'लेण्ड FC आ सिगाङाव नर्थ इस्टजों गेलेखांबाय, दुरान्ड कापआवनो गेलेदों। बड'लेण्ड FC आ जेनदों आरो गल 2 जादों। नर्थ इस्ट इउनाइटेड FC जों गल 2 होजादों माने। दा बेखौ नायोब्ला मा जेनखागोन नामा बड'लेण्ड FC आ? दा आं बेखौसो बुंनो लुगैयो, बड'लेण्ड FC आ सिगांनि बड'लेण्ड FC नङा। माने सिगाङाव जेरैबायदि टीमखौ मेनेज खालायदोंमोन, एबार एसे आलादा मेनेज खालायदों। सिगांनि खेलानिख्रुइ नै दानि खेलाया माने गोरासिन, स्ट्रंसिन जाबाय बड'लेण्ड FC आ, बेखौ आं बुंनो थांदों। ओंखायनो आङो सिगांनि बड'लेण्ड FC नङा होननानै बुंदों। माने सिगांनि बड'लेण्ड FC आनो, खिन्थु खेलाया चेन्ज जाबाय, खेलाया एबार मोजांसिन जादों। फारसेथिं नर्थ इस्ट इउनाइटेड FC ना, नर्थ इस्ट इउनाइटेड FC आबो सिगांनि नर्थ इस्ट इउनाइटेड FC नङा। नर्थ इस्ट इउनाइटेड FC नि खेलायाबो सोलायबाय। दा सिगाङाव जेरैबायदि प्लेयार दंमोन, बिसिनावबो गोदान प्लेयार हाबबाय। दा बे मोननैनि खेलाखौ
जोङो सोर देरहागोन सोर जेनगोन बे मोननैनि खेलायाव सोर जेनगोन सोर देरहागोन बेखौ जोङो बुंनो हानाया ओंखायनो गोब्राब जोङो आइडिया मोना रावबो दा गेलेनायनि बिथिंखौ नाहरब्लाथ' नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ गोबां जोबोद स्ट्रङै गेलेगासिनो दङ बिथांमोना गोरलै टिम मोनोब्लाथाय गोबां स्कर खालायो 3-4 बेबायदि स्कर खालायो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ दा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों बड'लेण्ड एफसिआ नोंथांमोननि बायदिब्ला जेनखागोन नामा जेनगोनखौनो बांसिन मानसिया बुंहरखागोन आं बेखौ सानहरदों दा आंबो गल बेसे जागोन बेखौसो माने सानगासिनो दं अब्लाबो बेखौ मालाबा आलदा ओरैजा बेबायदि साननायखौ आङो ओरैजा नारखानानै दोनहरनानै आङो बिदि नङा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआसो बड'लेण्ड एफसिजों जेनगोन एबार बेबायदिबो आं सानो आरो नंगौ आंनि साननाय बादिब्ला एबार बड'लेण्ड एफसिआसो देरहागोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों नाय नोंथांमोना मा बुङो देरहागोनथ' ना बेटा आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ फेजेननानै बड'लेण्ड एफसिआ एबार चेम्पियन जागोन डुरान्ड कापआव नायबाय था नोंथांमोन दा नोंथांमोना मा बुङो गल बेसे जागोन बेखौसो बुंहरखागोन नोंथांमोना बड'लेण्ड एफसिआ नोंथांमोना जोबोद इन्जय खालायखांबाय नङा होमबा बड'लेण्ड एफसिआ मोनफ्रोमबो मेट्सआवनो देरहागासिनो दं द्रपबो जायाखै जेनाखैबो ना जों गोबां इन्जय खालायखांबाय नाथाय नैबे मेट्सआव एसे जों सिरियास जासिगोन बेखौ आङो सानहरखाबाय आरो खेलानि बाथ्रा नङा होमबा खेलानि बाथ्रा होननानै जोङो बुङो मालाबा मोजां टिमाबो जेनो ना जाय मोजां गेलेदों बेबायदि टिमाबो मालाबा जेननो गोनां जायो बेबायदि सानो जोङो बयबो बिदिनो बुङो खिन्थु मा बियो 100आव मथा मथि 1% 2%ल'सो जायो बे बाथ्राया 100आव 2% 3% बेबायदिल'सो गोरोबो आरो जाय टिमा मोजां जाय टिमा स्ट्रं बे टिमा देरहाखायो बांसिन देरहायो आरो खिन्थु मालाबा हठात जेनो बेखौ बिबो नंगौ आरो दा लोगोफोर मा नोंथांमोना बड'लेण्ड एफसिखौ जेनगोन होननानै सानो नामा बेबायदि साननायखौ गार नोंथांमोन जोंनि बड'लेण्ड एफसिआ एबार देरहागोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों देरहागोन दा बै मेट्सखौ जोंनि गोबां नर्थ इस्टनि मानसिफ्रा नायगोन गोबां मानसिया नायगोन क्वार्टार फाइनालनि खेला नालाय बेथ' एसे गोरलै मेट्स जानाय नंला बियो जायगा टाफ मोनसे मेट्स जाहैसिगोन ओंखायनो बै खेलाफोरखौ बयबो नायगोन गोबां मानसिया नायगोन थांनानै नायहैग्राफोराथ' नायखागोनानो आरो मबाइलफोरनि गेजेरजों इन्टारनेटनि गेजेरजों गोबां मानसिया नायगोन आरो ओंखायनो बे मेट्सआव जेरैखि जाया बड'लेण्ड एफसिआ मोजाङै गेलेनांगौ आरो बड'लेण्ड एफसिआ बे मेट्सआव देरहाथारनांगौ नंगौना नङा नोंथांमोनाबो सापर्ट खालायबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो देरहानांगोन जुजिनांगोन ना देरहानांगोन जुजिनांगोन बेबायदि फिलिंसखौ लाबो आरो नोंथांमोना मोजां कमेन्ट खालाय बड'लेण्ड एफसि नि गेलेग्राफोरखौ मोजाङै गेलेनो थाखाय नोंथांमोना एसे माबा हो सापर्ट खालाय दा नोंथांमोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि प्लेयार बे स्ट्राइकारनि गल सोनायखौथ' जों गोबां नायबाय थायो ना बे स्ट्राइकारा खिन्थु नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनिया माने बल मोनोब्लानो गल जानो नागिरो आरो बे बिथांनि जोनायफोरखौ बिराद नायनो लागा सोमोनांथाव बिथांनि गेलेनाया आथिङाव बला नाङोब्लानो गलाव हाबो आरो बेबायदि आरो ओंखायनो स्ट्राइकारा मोजां नालाय बिसोरो देरहानायनि चान्सआ थायो बिसोरहा दा जोंनि बड'लेण्ड एफसिनाबो बेबायदि जानो नांगोन मोनसेबो बला मिस थांनो मोननाय नङा आथिङाव नांबानो गलाव हाबनांगोन बला दा बेखिनियानोसै लोगो नोंथांमोन उनफ्राव नायलाय